गासैबो बर' रायजो राजानिसिम बर' बंसु बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै बिग्रायारि हामलायनाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरदों। दिनै जोङो माजबात खोन्दोखौ दाफुंनाय जाबाय। बेवहाय बर' रायजो राजानि अनसायनायजों बर' रायजो राजानि हेफाजाबजों दिनै जों बिथांमोनाबो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड दाबियाव बाहागो लानो होननानै गोसो खुसियै ओंखारबोनायखाय बिथांमोननि खोन्दोखौ जोङो दिनै दाफुंबाय। बेवहाय गोबां बर' रायजो राजाफ्रानो फैनानै जोंखौ हेफाजाब होदों, जों गोजोननाय मोन्दों। बेजोंनो लोगोसे बिथांमोननो जोङो दिनै बे माजबात खोन्दोनि दायित्वखौ बुंफोरनो बिसोरनो होनाय जाबाय। बिथांमोनानो दिनैनिफ्राय बर' रायजो राजानि समस्याखौ बर' रायजो राजानि प्रब्लेमफोरखौ दिनै बिथांमोनानो बे आनसलिकनि एबा खोन्दोनि मावख'गिरिफ्रा बिथांमोना दिनै बिसोरो आखायाव लानानै खामानिखौ मावगोन आरो बर' रायजो राजानि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै बिथांमोना हेफाजाब होगोन। बिथांमोना आन्दलनावहाय जोंजों बाहागो लानो ओंखारबोफागोन आरो बेजों लोगोसे दिनै जोङो मोनसे दुखु फोरमायदों जे साननैसो सिगां रन्जन सार बिथांनि हाइकर्टआव जा मोनसे फाइनाल आसाम हाइकर्टआव जा मोनसे फाइनाल एन्ड कम्प्रिहेनसिभ मोनसे डिसिसन जानानै थांबाय। बिथांनि जानानै जोङो बंसुनि जानानै बिराद मोनसे गाबखांनाय मोनसे जोङो दुखु फोरमायदों। बिथांनि जानानै रावबो जोंनि पलिटिशियानफ्रा रावबो जोंनि बिटिआरनि पलिटिकल पावार हल्डारफ्रा बिथां जानानै फंसेबो बाथ्रा बुंथारासै। जों बेखौ बिराद दुखु मोन्दों। ओरैनो जोङो नायलायनो हायाब्लाबो मानसि हिसाबै बर' फिसा मोनसे बर'नि थै थानाय हिसाबै जोङो गावनि लिडारफोरखौ पलिटिशियान लिडारफोरखौ जोङो बिथांनि थाखाय स्टेन्ड जानानै खोथा बुंजानायखौ जों लुबैदोंमोन। मानोना बिथाङा गोबां 33 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि जिउखौ लाखिनो थाखाय जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बिथाङा संग्राम खालामदोंमोन। बिथाङा जा दायनि थाखाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ, जिउ जोबजासिम होनाय दाय बिथाङा दायनिगिरि होननानै फोसावजाबाय। बिथाङा गावनि स्वार्थनि थाखाय नङामोन, गावनि न'खरनि थाखाय नङामोन, बिथाङा बर' रायजो राजानि थाखायसो बे खामानिखौ मावदोंमोन आरो बिथाङा गोनांथि साननायखाय जानो हागौ बिथाङा बे खामानिखौ मावदोंमोन आरो बे खामानियानो जादोंमोन जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखायसोमोन। नाथाय दिनै अलखदनि समाव बिथांखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब होयैया बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बेनिख्रुइ बांसिन देरसिन दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय दिनै पलिटिशियान आखायाव थासेयावबो पावार जोंनि आखायाव थासेयावबो दिनै बिटिआर एकर्डनि मोनसे सासे सागानगिरि जानानैब्लाबो बिथांखौ दिनै बख'नो हायैया बियो दिनै मोनसे माने बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे फेलियार होननानै आं सोंखारिनो सानाखैब्लाबो आं बुंनांगौ जाबाय। बेखायनो दिनै जेसेबां हागौ थाबैनो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'जानायखौ जों लुबैदों आरो बेवहाय बिटिआर हालामनि गासैबो जेसेबांनाखि संगठन दं, पलिटिशियान होन, जायफोर लिडार एमपि एमएलए एमसिएलए जेसेबांनाखि होन बर' रायजो राजाफोरखौ ग्लोब ग्लोब ओंखारबोनानै बिथांनि स्टेन्डआव जोङो खोथा बुंनांगौ आरो बिथांखौ जों हगारथारगौ होननानै जोङो डिमान्ड मोनसे जोङो बिनांगौ। आरो बेजों लोगोसे जों दिनै बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती बिथांनि बे सासे गेदेमा सुबुंनि जिउनि जोनोम सानाव जों दिनै गासैनो बर' रायजो राजाफोरनो गोजोन मोनसे हामलायनाय बावहरो आरो बे बिथांनि जा आइडिय'ल'जि जायखौ जोङो जोंनि फादार अफ नेशन होननानै हारिमुआरि बिफा होननानै जों मिथिनाय जायो, बिथांनि आइडिय'ल'जिया जेरै दंमोन बेनि आइडिय'ल'जिजोंनो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो दिनै गोजोनै थानो मोन्थों आरो बिथांनि बे कनस्टिटिउसननि जा माने मोनसे भारत सरकारा बर' रायजो राजाफोरखौ होना गालांखाबाय, बे बिनि कनस्टिटिउसननि बायदियै बर' हारिया थाबैनो बड'लेण्ड मोन्थों आरो थांनानै थानायनि मोन्थायखौ फ्रिडमखौ पलिटिकेल आरो इक'नमिक पावारखौ आरो हम पावारखौ जोङो थाबैनो मोन्थों होननानै जों बिथां गेदेमानि सेराव जोङो आर'ज गाबदों। खुलुमबाय।